बे अन्थाइखौ आं मानो लादों लोगोफोर बे अन्थाइ लानायनिबो खारन दं आरोना लोगो हे गाइस लोगोफोर खुलुमहरलायबाय नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायनानै लाबाय स' दायो आङो माइ हानो ओंखारफैलायबाय नै ओमफ्राय खासि लादों आरोना ओमफ्राय हारसिंसो लोगोफोर रावबो हाफादेरग्रा गैया रानि बिमामोन हारसिंसो आरोना थ' रानि बिमा थायोमोनब्ला साहा फुदुंनानै आंनो होफैनो हागौमोन ना फैदो रानि बिमामोन नङाब्ला खालि साहा फुदुंनानै होफैग्राल' जा आरोना आं दा माने माइ हानो फैबाय ओमफ्राय माइयाबो माइब्रासो आरोना ओमफ्राय आं दाखालि न'आव हानाय जायासै ओमफ्राय आब'मोनावसो हादों आरोना ओमफ्राय दिनै आङो नैयाव हागोन नैयावनो इयाव एसे दङ ओमफ्राय ओइथिं दब्लाय मोनथाम दङ फिसा फिसानो नोंथांमोननो दिन्थिलांगोन स' गाइस लोगोफोर ओमफ्राय मबाइल हमना होग्रा गैया दा भिडिअ खालामनो ओमफ्राय दा हारसिंसो नालाय ओमफ्राय एसे उसुबिदा जायो लोगोफोर ओमफ्राय दा जियानो जा आं दा एसे हालांसै आरोना लोगोफोर नोंथांमोननो बारा दिन्थिजोबनो हानाय नंला आङो माने मबाइल हमना होग्रा गैया जे ओमफ्राय माखासे स्टेन्डबो गैया ओमफ्राय मानसिफ्रा सानगोन आरोना स्टेन्ड लालायनानै माने भिडिअ खालामो माइ हाफैनायानो मिनिनोबो हागौ आरोखि जियानो जा आं बेफोरखौ जेबो सानथ'वाखै स' गाइस नै बे अन्थाइखौ आं मानो लादों लोगोफोर बे अन्थाइ लानायनिबो खारन दं आरोना लोगोफोर माने बे अन्थाइया मबाइल दोनग्रासो आरोना आङो अन्थाइखौ आलियाव दोनना लागोन ओमफ्राय दा एसे दिन्थिगोन आरोना नोंथांमोननोबो हारसिंनो इन्जय आरोना आंनिया लोगोफोर ओमफ्राय दा लोगो नांलाय आरोना स' बेखौनोथ' बुंदों लोगोफोर हारसिङैबो इन्जय लानो हायो होनदों जायखौ लोगो थाबाल' लोगोजों इन्जय लानांगौ बे नङा नाथाय हारसिङै समावबो माने इन्जय लानो रोंनांगौ आरोखि लोगोफोरजों थाबा लोगोफोरजों दान्दिसे सम इन्जयबो लानो रोंनांगौ आरोखि नंगौना नङा लोगोफोर दा नै एसे हानोसै आरोना लोगोफोर स' गाइस नै बेयाव मोनफैलायबाय लोगोफोर ओमफ्राय दा हानोसै आरोना हारसिंखासो आरोना लोगोफोर रावबो लोगो गैफाखाया नै बे डबल मोनसे दङ नैबे मोनसे दङ ओमफ्राय नैयाव मोनसे दङ मोनथाम आरोना नैबेनो ओमफ्राय बाजैमोना मालाय हाखांनानै थांबाय हेल' गाइस नै दा एसे हाखांथ'नानै फैबाय लोगोफोर ओंखाम जानो दा दसे हासिगोनलाय लोगोफोर दा 12 बाजिबाय नालाय लोगोफोर ओंखाम जानो थांनोसै दामाने थांसिन दं लोगोफोर स' अब्ला दायो दोनथ'नोसै लोगोफोर नेक्स्ट टाइमाव लोगो मोनफिनसिगोनलाय ओके बाय बाय